नोंनि न'आ बबावमोन आरो दा बेखौ एसे मिथिनो लुबैदों। आंनि न'आ धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरियाव। सिमेन्सापुरि। गामिनि। सिमेन्सापुरिनि बोरै जायो? सिमेन्सापुरि आंना पस्टबो सिमेन्सापुरि ओमफ्राय मानिकपुर गामिया। मानिकपुर। जिल्ला धेमाजि। बै आगोलाव माने बड' साहित्य सभा जादोंमोन ना? बिनि खाथियावनो। औ बिनि खाथियावनो। दासिम नोंथाङा बेसेबांसो माने बर' सावथुन खालामखो? बर' सावथुनाथ' आङो 20तासो जाबाय। 20तासो जाबाय। 20 जाबाय। 20 जाबाय। including music video, 25 to 26 जानो हागौ। 26। आङो जेब्ला मेट्रिक पास जाग्रोदोंमोन 2013 अब्लानिफ्रायनो आं बर' सावथुन मुलुगाव ओंखारजेनदोंमोन आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों बर' सावथुन मुलुगाव मावनानै। जितु पस्टआव फैनो हादों, जितु रेंक आं जितु सनमान आं माने गेइन खालामनो हादों, बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों। ओरै मा मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन सावथुनाव? आं 2013निफ्राय मावदों। 2013। होमबा दिनैथ' होमबा 6 बोसोरसो जाबाय, 6 बोसोरसो जाबाय। दा बिनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन जानाय बायदि नोंथांनि गोसोआव माखौ मोनदों? ओरैनो साबसिनथ' नङा, गासिबो जेसेबांनो खामानि मावदों जेरावबो माबा मोनसे गोदान बाथ्रा सोलोंनो मोनबोदों। मोजां मानसि लोगो मोनबोदों, बबेबा दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनो थांदों, मोजां बुस्थु सोलोंनो मोनबोदों। स' गासिबनिख्रुइबो साबसिन जेराव मोजां मोनदोंमोन, जेराव एन्जय खालामदोंमोन आं शुटिं टाइमाव, बेनो जाबाय हायनामुलि 6आव। आरो फिल्मजों आं जोबोद हायनामुलियाव दंमोन। मोजां मोनथियाथ'। थिगानो जाबाय, साबायखर बेनि थाखाय। ओमफ्राय दा इयुनाव नोंथांनि थांखिया बेनि गेजेरजों माबायदि खालामनो सानदों? आङो सावथुन मुलुगाव ओंखारनायजों लोगोसे आं गावनि फरायनायखौ बावगाराखै। आं MA खालामगासिनो दं। MA खालामो। मायाव लादों? इक'नमिक्सआव? इक'नमिक्सआव। आंहा सिमां दं जे आं सासे साक्सेसफुल बिजनेसवुमेन जानो आंहा जोबोद सिमां दङ। आरो बेनि गेजेरजोंनो आङो गासिबो दानि जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनिसिम खावलायोदि जाहाथे माने गावनि फरायनायजों लोगोसे आरो रंजा बाजानायखौ एसे खमायनानै माने गावनि इयुनखौ मोजां खालामनो नाजायो, जाहाथे उनावहाय दुखु खस्थ' सहायनाङा। बर'नि फिसाया रावबो दस्रा हारिजों जाहाथे नाख्रेबजानाङा, बेखौनो आं हास्थायो। होमबाथ' नोंथांनि थांखिया जोबोद मोजां। माने मिउजिकनि बेलायावबो नोंथाङा गोसो दङ, लोगोसे फरायनायनि बेलायावबो आरो गावनि जिउखौ दानायावबो जोबोद नाजानायखौ नुनो मोनदों। बेनि थाखाय नोंथांसिम साबायखर। दा आं जोबनायाव सोंनो सानदों, बे जोंनि बे हरिसिंगा आन्सलिक बाथौ कमिटियाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों? हरिसिंगायाव आं जोबोद फैनो गोसोमोन। आं नेगासिनो दंमोन आंखौ हरिसिंगा ओनसोलाव माला लेंहरगोन। फैयोमोनबो आङो। आगोलाव फैफेराखै बेवहाय? आं आगोलाव फैफेराखैना? हरिसिंगा खोनाबाय थानायखौनो। नाथाय देग्लाय आं नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय साबायखर। उनाव बेबायदिनो गोबां जोंहा प्रग्राम दङ। बे प्रग्रामफ्राव नोंथांखौ जोङो हांख्रायगोन होननानै जोङो मिजिंथिदों। बेनि थाखाय साबायखर। बिथांमोना जि फैफादों, बिथांमोना नोंथांनि लोगो जानांगौ ना? बिथांमोना साबायखर बेनि थाखाय। दा लानायनि थाखाय बे भिडिअ बे इन्टारभिउखौ लानायनि थाखाय गाज्रि मोना बेखौ दे गोजोन्थों। खुलुमबाय दे।